জরালে লাইখা দেবা মুকুমু কথমা চাখা উফি লাংখা জরালে লাইখা বেবা মুকুমু কথমা চাখা সেরে সাগানানি কতল থাংবাইখা বাইথা ni ariwa langma bajaja sere shaganani gotu thangbai kha baitha ni ariwa langma bajaja ufil kelangkha zara le laikha beba mukumu কথমা চাখা Sirilia ano naisinglia imang kupul nokhun sansakha beba halano samo mambaikha nokhna chini logya chini okar bukhuruk tongo Tini Salo 1973 Telemura subdivision ने गायरिंग काम jadi ambil sih kayak yang je orang jaga wo tini hai Salo jadi tuh tanah takuk Birbikram Jamatia bo hani bagai sini borong nih audikan nih bagai lorai kayak tuh tangka je orang Salo Romain no jeng TTADC rau sini boba grani leadership bay जे चिनी दफानि बाय जरा फाइट खाय थांजाक जों अबरनो पगला खिनै चिनी जातिनि बागै जे कक सानै लरै खिनै अमहायरनो जों पगला खिनै जों बरनो बरम रे बिनि थैमानि सालो जों मोयतनारगै जों बनो मोयतनारगै खमरक जों रिलायो गै अमहायकेनो फाइनै सालबो जे चिनी थैथानाय बिरबिक्रम जमाटिया बनो जों मोयतनारनाय आर अमाहिके जे जोंनि जातिनि बागै फाइट खायनाय अमाहायरनो जों गावमा सोलोंथाय दंगौ सेल्फिश दंगै सेल्फलेस दंगै जों काइन हा दंगै बाहायके जों हामजालाय जों खोथालायै जुमालायनाय जोंनि लाइफ माने जों डेली न फाइट खायथाय ताबक चिनर गावमा बर दंगौ चाकरि खायनाय रबो अफिस फायो डिउटि खायाव बकायसा बनि डेली लाइफ नि बागै फाइट खायमानि अमाहाय परि तंनाय रक बा चिनि तांगै जाने हु खायनाय खेतो खायनाय आमरबो डेली लाइफ नि बागै स्ट्रागल खायमानि जों लाइफ माने स्ट्रागल मा खायो आर जों सोलोंथाय अकरनो जों बाहायके समान दिथाय जों अडिकानि बागै जे कक सानाय जों बरनो बाहायके एनकारेज खायनाय जों कायसा बे कायसा जों बाहायके रमैति सालायनाय जों अबरनो माबान सलायनाय जतनो हामबाय आंनि खार गाहामबाय आं हामजामो याफाय दिनै जतने सिउ सायमानो बिरबिक्रम बाहादुर जमातिया दिनै 10 मे बदिनि थैमानि बलिदान सात साना रागमा याकारमानि साल 1973 वो बदिनि ताय 10 मे वो दिनै जिला परिषद निबांसि सुजुबो हा निबांगै हस्तान्तरि जोंनि फेरा थुनै दिनै आन्दोलन खालायलै दिनै हायसालबो थावै खेताव आल जायमनि बायरेनि बर' रावकेने केबो जागा दिनै दिपार सारं जागा हामा पायाखै अबायसे बराव दखल खायै जागा खायमनि जागाव दिनै ताखौ बिरबिक्रम बाहादुर बो थांगै जागा सैमनि दिनो अन्य दफानि बर' राव फातान खायनाय राव
তিনি হাজার হাজার বড় প্রথম লাইয়ে বনো জাগাগনো তিনি ওয়ানি দাবাই লাফাবাय थानाय कलंबाय थानायनि आरो फैसा बर गायो दिनै गायनो थाखाय बर गायो फैसायाव बनो यावसि दिनै खाल जीवन साल बनो जों दिनैनि हायसाल जों केबो पावमाया तिब्राहानि बरर बैला थैरना दिनै तिब्राहाव बनि रांजाहा थै खिलायनाय ब्रम दिनै दखान बांनो बनो बेव दिनै अर गायसिया दिनै अर दिनै ससाइटि जल एडिसिनि बाय दिनै साथाम बाय दिनै अर गायसा मुक्ति खायजा अर दिनै ताखुब दंवानि राजेश दिखरा याम दिनै मोनि हा दङ दा अर जत दिनै बेयाव दङ बनो दिनै मुजो खायनाय खमबासा दङ बनो कथार सालनि लायनाय आव मुजो दंलायनाय दिनै जों दंलायनाय साल फायनि बांगै जे जाखबा दंलाथो आनि बखुं सर ताखुं सर उ बिबिक्रम दिनै आफैमानि सालनो दसै माइनो जतन थैमानि सालनो जतन वान सलायै दिनै जे जागा दंफानो बनो आखौ बासायफोरनि जे दंफानो खमबासा बनो फिसानो सारसाबनो मगै बनो बनो आत्ता शान्ति मालांखानो सोलोंथाइ जे आंखौ बुंजावो जतन हामबाय आं खुलुमनाय दिनै जों अर खमलंनि मेन बिल्डिंनि गोसोखांगौ जों फायलायै अर गायसा बक्कसार मानि न अबंखा अर दिनै बान्दाव दङ दिनै EM साहेब राजेश त्रिपुरा दिनै जतनिसे अक्राकुक TWF नि एडभाइजर कमिटिनि चेयारपार्सन दिनै बाय पवित्र भक्ति जमाती दिनै बुखौ किताबु दिनै माला कुहिमात्ताय जत बुखुक सं जतन हामबाय जों पगै थानानै कगिया जों जारा अजराव आसायाखौ 1973 बाचा आसायाबो दंमोन बरकसिबो सिया अककनो चिनि ताखु अक्रा बरम गनां बीर विक्रम जमातिया तांगि थिया नांखा तांगि बिनि मांथं अर कायजाकना नांखा आबनबो सिनानि बान्दा चिनि करन बेलायखना हामबाय माया पर पुइलानो चिनि बुबाग्रानो ताइ बुबाग्रानि बिसिंतै खलाय संजाक चिनि टिटे देसि हापांनो तिनी बुबाग्रानि बिसिंतै टिटे देसि हापां फाइमानि यागुलोनो अबा हायके हानि बागै दफानि बागै जे लांमा आरिनाय बर रंनि अर मांथं कायजाखा अ खरक तामनि बिसिंगो खरकसानि खैमानि साल चिनि बरम गनां बीर विक्रम जमातियानि खैमानि साल कातिनि ओ सालनो जों मिसि ब्रुम ब्रुम नगलायखायनो जों बरम दिवै बिनि याकं याफांगो याखायबा बिनि मुक्ति बसकांगो जों खुमबार सबांगो गयबनो सन्मान दिनानि ना आबो चिनि बर रकनि बागै जागा सागलायनानि चिनि तिप्रासानि जागा फिरक मानखा चिन तिप्रासानि जागानो फिरक नासिनाय हलै जे समयबो आन्दोलन हाय दंखौ आटकायसा बुनि दफानि बर रक हा सेकनाय र बन फायि अलंगा बाय सुबुय बुथारका बिनि दैसाव बिनि खेतवन आबो साबनि बागै बसुद बिनि खेतनि बागैया समस्त तिप्रा हानि चिनि हानो रक्षा खायनानि बागै बतिनि लांमा आरिमाय ओ सालनो जों पबि थानानि कगिया खाजानि दाखुके बुखुकसं आबुनि बागै तिनिनि सिमिता मचिनि बुखुकसं थुति TWF उंथुन YTF उंथु तिप्रा मथांथुन जारा तिप्रासा जारा ओ हानि बोसारो जों जतन पाति कालार बाया जों चिनि बरम गनां बीर विक्रम जमातियानो मुतु खायो तिनिनि सालनो जों मुतु तनगु बिनि मांथंगो जों खमबकनानि नांगौ आबुनि बागैनो तिनि जों आटकायसा रिंलायिनो ओ सालनो मुतु मानै जों खायलायगा अर चिनि बुखुकसं ताय अजरावो टिटिए दिसि हापांनि बर रक बायदि जों टाइम सिम गलायि खा आबु गलायखेनो चिनिबो कपाल गाहाम बंनिबो कपाल गाहाम उनि थांका एडमिनिस्ट्रेशन बाय जों चिनि बुरि बतन एकलके जरा गलायि थांमानि आबु कायतनि न कायसा संजाक मताय रन कायसा संजाकनि जों वान थुइमानो किन्तु जों सालाय जाकति आबुनि बागै बेलाय हे हामबाय मायाफोर जों अबा हायकेनो खालिनि जरानो बसं मुतु नारिकनाय खालियोबो जों अबा हायकेनो जों बन बरम गलायनाय ताय कायसा बिनि कामियो बाहायनो प्रोग्राम कतर पान्दा कतर चलि दंगो गारिंका खाम दुस्किवो मोर कामि आवारो आरो प्रोग्राम चलिवै दंगो काहाम गाय
अबाहाय केनो program बोलते बोनो मुइतो खलाइमानि program बोनो जों पगिया बो अमर तंगो चिनि बागे बो ट्रिप्लाया तंगो नै अब वानसुक लाइना बो चिनि हाताय दखानि बागे सामो खामानि बागे अबाहाय वानसुकनि मुइतो खलाइलाय दंगो जों जारा फुलुं आम जाय थांनाय रबो जों बिसि बुरुम न अ सालनो जों पगियावो जों अबाहाय बे बास जों मुइतो खलाइनाय बागे आं जे बोनो न पगजारो যত সাইমানো 1973 তিনি থেকে 50 বছর সিগাং যিনি দাখুক বীর বিক্রম জমাতিয়া জমি হস্তান্তর দাবিনো তুই যেফ্রু ছুটচার রংলায় আফ্রু ও আন্দোলনের বখরকে শহীদ নখা ত্রিপুরাও ত্রিপুরা সানম থানার বাকি গোबां मा শহীদ नंनाय रं बिसिङो बखरसे बेलेखेनो अन्यतम होनो जों साइमानो स बिनि कन्ट्रिबिउसन बिनि जे दफानि बागै थैरलांमानि आबो जों थैयाजाक जों मुद्दो नारनाय बिनि थैमानि बिबरन के हाय बजखन बिनि जागाव थाङे आलजुआय कांफुरु बनो गोबां मा वान दिबसनि बरन बनो आक्रमण खाया ब बिनि सेफगार्ड नान बागै पुखिरो हाबै आतंगाति खाया नाखा किन्तु पुखिरि पार गुरि ओइ बर अलंगातै बनो नासिनि दङ बजखन तैनि पेप्लासाय फायो आपुर हाइथे बनो अलंगा बाय सुलु माने बेलेखेनो मर्मान्टिक वाना मासिनचा ते किरिमा सिनचा बेलेखेनो बखाव खानांनाय मतखले बनो बुथारमानि इतिहास जों मुखा बा खोनाका स आबुनि बागै जोंनि जाति हा दफानो बो सेफ साइड थांनायनि बागै इ जोंनि बेआइनो बाबे जे जोंनि जागार खचक थांमानि आबनो किफिल मानानि बागै जे आन्दोलन खालाममानि जे संग्राम चबक खालाममानि आबो त्रिपुरानि बररक त्रिपुरा सबसनि बररक आबनो मुद्दो नारक खालायाव आबनो सावनो जों दिनो जागा बिनि मांखौ जों खुम कथार बगलायफिका बिनि आत्ता हमेशा खाकसंग मानि दंथु आबो दिनि दुय मुंनाय बिखाय अबाहाय केन अ बिसि गुरुं बिनाबनो जों बालायनाय इ कक रुनो जों खामजों मुंते खाका हामिया फरि आनि कक सामदर